दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरारि जथुम्माजों लोब्बा लानानै दिनै खुंनाय सोलोंथाइनि सायाव जि मोनसे सावरायमेल, बेखौ दैदेननाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथां, আমার আজিৰ এই আলোচনী অংশগ্ৰহণ কৰা আমাৰ সকলোৰো শ্ৰদ্ধাৰ অসমৰ শিক্ষামন্ত্ৰী ডক্টৰ ৰণোজ পেগু ডাঙৰীয়া, our invited guest, Dr. Sudhir Kumar, former director of ISRO. I welcome Sudhir Kumarji in our Bodoland. আমাৰ লগত আছে আমাৰ সদৌ অসম ছাত্ৰ সন্থাৰ মুখ্য উপদেষ্টা ডক্টৰ সমুজ্জ্বল কুমাৰ ভট্টাচাৰ্য ডাঙৰীয়া, আমাৰ কেবিনেট মন্ত্ৰী ইউ জি ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া, ভাইচ চেঞ্চেলৰ প্ৰফেচাৰ ৰমেশ ভৰদ্বাজ ছাৰ, পদ্মশ্ৰী অনিল বড়ো ছাৰ, আজিৰ সভাত উপস্থিত বড়ো সাহিত্য সভাৰ সাধাৰণ সম্পাদক নীলকান্ত গয়াৰী আৰু উপসভাপতি প্ৰশান্ত বড়ো ডাঙৰীয়া, ইয়াত উপস্থিত বড়ো কছাৰী কাউন্সিলৰ ডিপুটি চিফ ৰমিঅ' পি নাৰ্জাৰী ডাঙৰীয়া, আমাৰ আজিৰ এই সভাত উপস্থিত লোকসভাৰ সাংসদ জয়ন্ত বসুমতাৰী ডাঙৰীয়া, ইয়াত উপস্থিত নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ উপদেষ্টা খুংখৰা স্বৰ্গীয়াৰী ডাঙৰীয়া আৰু মঞ্চৰ উপস্থিত আমন্ত্ৰিত অতিথিসকল, আমাৰ বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ ৰেজিষ্ট্ৰাৰ ডক্টৰ সুবুং বসুমতাৰী ডাঙৰীয়া आरो लोगोसे जोंनि सिगांथिंजाय जिरायनाय फरायसुला फरायसुलि, फंबाय बिनानावमोन आरो लोगोसे फोरोंगिरि नोंथांमोन, दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गेरेमसा बर' माहारि दानायनि थांखिखौ लानानै मोनसे भाइब्रेन्ट बड'लेण्ड आरो लोगोसे जौगासार भारत हादोराव जोंनि लाइमोनफोरनि जि माखासे जौगानांगौ बाथ्राफोरखौ लानानै जोंनि गोनां गोनां आलासिफोरखौ लिंनानै सेमिनार खुंदों, हाबाफारि लादों। दा बे हाबाफारिखौ खुंनायनि थाखाय आं दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफादखौ साबायखर बावदों। लोगोसे गुबुन गुबुन फरायसालि फरायसालिमानिफ्राय फैनानै जाय फरायसा फरायसुलि बिथांमोना बाहागो लाफैदों, आं साफ्रोमबो फंबाय बिनानावमोननिसिमबो साबायखर बावदों। आङो मोनसे बाथ्राखौ खावलायनो सानदों, एसे थांलाय फैलाय खालामबाय थादों, अन्नानै जिरायनांगौ, मानोना दाबो से बाजियाखै। जोङो फरायसालि जोबखांनानैसो ओंखाम जायो न'आवबो। दा बे हिसाबै दिनै गोबां गोनां गोनां आलासिफोर लिंदों। फारसेथिं जोंनि सोलोंथाइ मन्थ्रिखौ लिंदों, जाय बिथाङानोखि आसामनि फरायसाफोरखौ, बड'लेण्डनि फरायसाफोरखौ फैबाय थानाय समाव माबायदि गुन गोनां सोलोंथाइ होनो सानदों आरो जोंनि लाइमोनफोरखौ बबे लामाजों दैदेनलांनो सानदों, बिनि सायाव मोजाङै बिथाङा गेबेङै बिबुंथि लाखिगोन। बेजों लोगोसे जोंनि सासे गोबाव समनिफ्रायनो बर' माहारिजों सोमोन्दो लानानै खामानि मावनाय प्रफेसार रमेश भरद्वाज बिथाङाबो दंफैयो। बिथाङा सासे गावनो फोरोंगिरिखा, आथिखालाव भाइस चेन्सेलर जाबाय, नाथाय ट्राइबेल मानसिफोरनि साननाय हनाय, मावनाय दांनाय, जोंनि गांनाय उखैनाय गासैबो जेंनाफोरखौ बिथाङा मिथियो, जोंनि बिहेभियारफोरखौ बिथाङा मिथियो। दा बे हिसाबै जोंनि लाइमोनफोरखौ बबे लामाजों आगान सुरलांनांगौ, बिनि सायाव बिथाङाबो जोंनो मोजां बोसोन होगोन। आरो दिनै इसर'नि, इण्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेसननि, जेरावनोखि अख्राङाव जोंनिफ्राय माखासे सेटेलाइटफोरखौ बिरहोयो आरो अख्रांनि थाखाय जिखिनि जोंहा रिसार्च जानांगौ, बायदिसिना जानांगौ, बे खामानिफोरखौ भारतआव मावो। बिथांमोननिनो मोनसे समनि डाइरेक्टर बिथाङा जोंजों दंफैयो। बोसोरसे सिगाङाव जोङो नाजानानै जोंनि बड'लेण्डआवबो 10खान स्कुलाव, गंजि स्कुलाव जोङो स्पेस लेब बानायदों। अलरेडि कासिकत्रायाव बियो जाबाय आरो गुबुन गुबुन जायगायाव जोङो माने स्पेस लेब बानायगासिनो दङ फरायसाफोरनि थाखाय। मानोना आथिखालनि सोलोंथाइयाव जोङो फरायसाफोरखौ आगुनि बायदि माखासे जि माखासे साबजेक्ट आयदा। बेखौल' फोरोंनानै जोंनि फरायसाफोरखौ दिनैनि जि मोनसे चेलेन्जिं आरो साइन्स आरो टेक्न'लजि गोदान गोदान जि सोलोंथाइनि थासारिफोर फैदों, आयदाफोर फैदों, बेवहाय जोङो सासे गोख्रों आरो राफोद फरायसा बरननो हानाय नङा। दा नंखायनो नैबे समाव जोङो जिखिनि साबजेक्टखौ फरायगासिनो दङ, बेजों लोगोसे आरोबाव माखासे गोदान साबजेक्ट फरायबावनांगोन। जेरै एनइपिआव बुंदों, भकेसनेल साबजेक्टखौ जोंखौ फरायनो थिनदों। मानोना आथिखालाव जायखिजाया खामानि ओंखारोबा बियो टेकनिकेल आरो टेक्न'लजिजों सोमोन्दो थायो। दिनैनि मुगाया जोबोद जौगालांबाय। मोनसे समाव जोङो हाल मावनानै जायोमोन, हाल एवनानै आबाद मावनानै गामियाव रायजो जायोमोन। बै समाव बेबायदि टेक्न'लजिनि बाथ्रा गैयामोन। साख्रि बाख्रिया बै समाव मिलिटारि, सिआरपिएफ आरो फिसा फिसा साख्रि एबा फोरोंगिरिनि साख्रिखौ जोङो नायगिरोमोन। नाथाय नैबे समाव जोङो बे साख्रिनि अनगायै बे साख्रिफोराव मानसिफ्रा आबुं जाजोब्बाय। गोबाव समनि उनाव एफा एनै भेकेन्ट पस्ट ओंखारो। नाथाय दिनै मुलुगाव गोदान गोदान जब ओंखारदों, गोदान गोदान स्कपफोर फैदों। दा बे समाव जोंनि लाइमोनफ्रा, जोंनि फरायसाफ्रा मुलुगनां थाखोआव मा जादों, मा जायाखै, मा मा गोदान आयदाफोर फैदों, मा मा गोदान जोंनो माखासे गोनां साबजेक्टफोर फैदों, बेफोरखौ फरायनो थाखाय जोङो मेन्टेलि रेडि जानांगोन। जोंनि गामियाव थानाय फरायसालिफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय जोङो नारा नाथा नाजादों। जोंनि फोरोंगिरिफोरखौ जोङो दायो ट्रेनिं होगासिनो दङ। साइन्सनि थाखाय जोङो आगास्टिया फाउन्डेसनजों बेंगलराव लांनानै जोंनि साइन्स आरो मेथ्स फोरोंगिरिफोरखौ जोङो ट्रेनिं होदों। जोंनि माखासे अफिसारफोरखौबो ट्रेनिं होदों, जाहाथे जोंनि फरायसाफोरखौ मोजाङै गोग्गो सोलोंथाइ होनो हायो। जाय फरायसालिफ्रा गुन' उत्सबाव सि आरो डि केटेगरि मोनदों, बै फरायसालिनि मानो बेबायदि मानदान्दाया गाहाय फारसे थांदों, बिनि सायावबो जोङो माखासे हाबाफारि लानानै एनालाइसिस खालामगासिनो दङ। जोङो हास्थायदों, बड'लेण्डनि साफ्रोमबो फरायसाया गुन गोनां सोलोंथाइ मोननांगौ आरो केजिनिफ्राय पिजिसिम, बियो थाखो सेनिफ्राय लानानै इउनिभारसिटिसिम जाहाथे साफ्रोमबो फरायसाया सोलोंथाइ लानानै साफा साफा गोग्गो नोगोरारि जानायजों लोगोसे गावनि जिउ राहा दानाय, गावनि जिउआव देरहासार जानो हायो, बेखौ जोङो हास्थायदों। दुलाराय बर' फरायसा आफादा गोबाव समनिफ्रायनो फरायसाफोरनि थाखाय माखासे जिफोर जेंनाफोर दङ, बोस्रांनो थाखाय सोमावसारदों। लोगोसे सांग्रांथि लाबोनो थाखाय फरायसालियाव, गामि गामि ओनसोलफ्रावबो माखासे हाबाफारिफोरखौ मावफुंगासिनो दङ। दा नंखायनो दिनैनि समाव आङो फरायसाफोरखौ खावलायगोन, जि थासारियावनो थाया मानो, आथिखालनि मुगायाव जाय सोलोंथाइ लानो हाया, गोग्गो सोलोंथाइ लानो हाया, मोजां सोलोंथाइ लानो हाया आरो गावनि सोलोंथाइखौ जोबजासिम जिखिनि टारगेट लादो बेखौ फोजोबनो हाया, आस'खान्दा खालामोब्ला गावनि केरियार दानायाव जथेस्थ' उसुबिदा जायो। दा नंखायनो नैबे समाव जों बयबो थिरांथा लानांगोन। जोङो जि हालोदावनो रायजो जाया मानो, जोंनि बिमा बिफाया आबादारिबो जानो हानाय, फिसा फिसा बेफार फालांगि खालामनोबो हानाय, हाजिरा मुजिरा मावनानैबो जानो हानाय। नाथाय दिनै सोलोंथाइया जिहेथु फ्रि जाबाय, थाखा फैसा नांलिया, बै समाव जोङो सोलोंथाइखौ मोजाङै लानो हानांगोन। दा नंखायनो आङो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै। जोङो जाय फरायसाफ्रा मोजाङै इन्जिनियारिं एबा मेडिकेल फरायनो सानो, बिथांमोनखौ जोङो फ्रि कचिं होदों। जाय फरायसाफ्रा आइएएस, आइपिएस जानो सानदों, बिथांमोननोबो जोङो दिल्लीयाव लांनानै कचिं होदों फ्रि। जायफोरा एसिएस अफिसार जानो थांदों, बिथांमोननोबो सुपार 50नि गेजेरजों जोङो फ्रि कचिं होगासिनो दङ। दा बे कचिंआ थांनाय बोसोराव सुपार 50मोन, देग्लाय बोसोरनिफ्राय बियो 100 जासिगोन। जाय फरायसाफ्रा पिएइचडि खालामनो नागिरदों, बिथांमोननो डक्टर बासिराम बर'नि मुङाव जोङो फेल'शिप देग्लाय बोसोरनिफ्राय 50 50 फरायसाफोरनो होनो थाखाय लाहार फाहार खालामदों। दा फंबाय बिनानावमोन, दिनैनि मुगायाव जोङो सोलोंथाइखौ बयनिख्रुइबो प्रायरिटियाव लाबोनांगोन। सोलोंथाइजों लोगोसे मोसानाय मुसुरनाय, जोङो सोलोंथाइजों लोगोसे गेलेनाय, गुबुन गुबुन आयदाफोरखौ लानो हायो। नाथाय सोलोंथाइखौ दिनैनि जुगाव दिनैनि मुगायाव जुदि सोरबा नेग्लेक्ट खालामोब्ला बिनि सार्भाइभेल, थांना थानायावनो माखासे सोंलु फैगोन। दिनै नोंथांमोना नुदों, जेरावबो कम्पिउटार फैजोब्बाय, टेक्न'लजि फैबाय। दा टेक्न'लजिया मोनसे लेभेलाव थायाखै, दायो एआइ जाफैबाय। कम्पिउटाराव माबा मोनसे, मबाइलाव माबा मोनसे बाथ्रा बुङोबा कम्पिउटारावनो गासैखौबो खोन्थाजोबनो हानाय जाबाय। मानसि सासेनि देहायाव मा बेराम जादों। बेखौ मोखाङाव नायनानैनो स्केन खालामनो हानाय जाबाय। गोबां गोदान गोदान टेक्न'लजि फैगासिनो दङ। बै समाव जोङो फासयनानै थायोबा जानाय नङा। दा नंखायनो बयबो थियारि जानांगोन आरो गोसो होनांगोन फरायनायाव। जौ जुवा गाज्रि थासारिफोर दङमोन, लासै लासै मोजां जाबोबाय। ड्राग्स जानायनि थासारि फैदों जायगा जायगा, बेबो लासै लासै मोजां जाबाय। दिनै जोंनि लाइमोनफोरनि सायावनो हारिया सोनारो। साफ्रोमबो लाइमोना, साफ्रोमबो फरायसाया गोग्गो जायोब्ला जोंनि न'खरा मोजां जागोन, गामिया मोजां जागोन, माहारिया मोजां जागोन, देशआ मोजां जागोन आरो जोंनि हादोराबो जौगालांगोन। भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङा बिकसित भारत होननानै मोनसे मिशन लाबोदों, जेराव 2047 मायथाइनि गेजेराव भारत हादरखौ मुलुगनि मादाव जौगासार हादोर महरै गायसननो सानदों। बे जौगासार हादोरनि नोगोरारि जानो थाखाय दिनैनिफ्रायनो जोंहाबो थियारि जानो जाबाय। बड'लेण्ड ओनसोलाव गोलाव सम सोमावसारनानै जोंनि बिदा फंबायफ्रा गोबाङानो मुंख्लं जालांबाय, नाथाय दिनै गोजोन थासारिखौ जोङो लाबोफिननो हाबाय। बे गोजोन थासारि लाबोनाय लोगो लोगोनो जाय थांखिखौ लानानै जोङो सोमावसारदोंमोन, जाय थांखिखौ लानानै जोङो रिभलिउसन खालामदोंमोन, बे थांखि मोनफ्रोमखौबो मोगथाङाव महर होनो थाखाय जोङो जानजि खाफ्रानांगोन। आरो बे बुब्लियाव फरायसाफ्रा गोसो होनानै लेखा फरायनाय, जोंनि लाइमोनफ्रा गोसो होनानै गावनि जिउ राहा दानाय। जाय डक्टर, इन्जिनियार, मोजां फरायसालियाव, इनस्टिटिउसनाव फरायदों, बिसोरो गावनि केरियारखौ दानाय। जायफोर फरायनो गारबाय, बिथांमोनाबो एन्टारप्रेनार लाइनाव थांनानै एन्टारप्राइज खुलिनानै एबा माबा मोनसे फार्मिं टार्मिं बानायनानै गुबुन गुबुन खामानिखौ सोलोंनानै गावनि जिउ राहाखौ दानांगोन। जायफोर आइआइटिआव फरायनो हाया, इन्जिनियारिं कलेजाव फरायनो हाया, बिसोरनि थाखाय जोङो आइटिआइ बानायदों। आइटिआइआवबो मोजां मोजां कर्स होनाय जाबाय। दा बे गासैखौबो लानानै दिनैनि समाव जोङो जोंनि फरायसाफोरखौ 100% जोङो जाहाथे सोलोंथाइ होनो हायो, बिनि मिशन मोनसे बड'लेण्डआ लादों। बड'लेण्डखौ चाइल्ड फ्रेन्डलि बड'लेण्ड खालामनो थाखाय देग्लाय बोसोराव जोङो 420था भिसिडिसिआव, 420 भिसिडिसिआव 420 भलेन्टियार एपइन्टमेन्ट होनानै साफ्रोमबो फरायसा आरो लाइमोनफोरनि जेंनाफोरखौ स्टाडि खालामनो थाखाय जों आखायाव लादों। दा बेनिखायनो आं खावलायबाय, जाहाथे माखासेया बाहेरायाव गसंनानै दङ, जायफोर ओंखाम जानो थांदों फैफिननांगौ आरो जायफोरा जिरायनानै दङ, एक देर घन्टानि उनाव मिटिङा जोबगोन, गाहाय आलासिया बिबुंथि होगोन। अन्नानै फंबाय बिनानावा डिसिप्लिनखौ मानिनानै जाहाथे जिरायनानै थायो, आं बेखौ खावलायबाय। মই বহুত কথা ক'ব বিচৰা নাই, সেইকাৰণে বড়ো ভাষাতে কৈছোঁ। আমাৰ মন্ত্ৰী মহোদয় ইয়াত আছে। আমাৰ দীঘলীয়া ছাত্ৰ সংগঠনত থাকি অসমৰ জাতীয় জীৱনৰ বিভিন্ন সমস্যাবিলাক বুজি পাই পেলাই, উপলব্ধি কৰি পেলাই আজিও সক্ৰিয়ভাৱে অসমৰ শিক্ষাৰ পৰা আদি কৰি বিভিন্ন বিষয়ত লৈ পেলাই কাম কৰি আছে। আজি আমাৰ সমুজ্জ্বল দা আমাৰ মাজত উপস্থিত আছে। মই এটা কথা ক'বলৈ বিচাৰিছোঁ। ৰিচেণ্টলি অল ইণ্ডিয়া লেভেলত ট্ৰাইবেলসকলৰ এটা মিটিঙত মোকো মাতিছিলে। তাত বহুত কথা হিচাপ হৈছে যে 8 কোটি, 7 কোটি, 8 কোটিৰ পৰা আহি 10 কোটি ট্ৰাইবেল হ'ল। ভাৰত স্বাধীনতাৰ পৰা এতিয়ালৈকে ট্ৰাইবেলসকলৰ কাৰণে স্পেচিয়েল কিছুমান ফাণ্ডবিলাক এল'কেট কৰা হয়, কাম কৰা হয়, কিন্তু ট্ৰাইবেলবিলাকক যেনেকৈ বিচাৰিছে সেই লেভেলত অহা নাই। তাত কিছুমান এডুকেশ্যনৰ বিষয়েও আলোচনা হৈছে। এই আমাৰ কিতাপবিলাক যে ইৰ'ৰ ফ্ৰী হোৱা নাই, এতিয়ালৈকে এডিকুৱেট হোৱা নাই, এই কথাবিলাক বিভিন্ন ৰাজ্যত আলোচনা হৈছে, অকল অসমৰ নহয়। মই শিক্ষামন্ত্ৰী মহোদয়ক অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ, বড়ো মিডিয়ামকে ধৰি আজি আমাৰ বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ জনজাতীয় ভাষাবিলাক মিডিয়ামলৈ অনা হৈছে। এই প্ৰচেছবিলাক চলি আছে আৰু এইটো কৰিব লাগিব, কাৰণ ৰাইট টু এডুকেশ্যনত মাডাৰ টাংগত এডুকেশ্যন দিয়াৰ কাৰণে ইয়াত মানে অলৰেডি তাত প্ৰভিজন আছে আৰু চবে এটা কমফৰ্টেবল ফিল কৰে আৰু মাডাৰ টাংটো কেতিয়াও নেগলেক্ট কৰিব নোৱাৰে, ভাৰ্নিকুলাৰটো কেতিয়াও আমি নেগলেক্ট কৰিব নোৱাৰোঁ। আৰু সেইমতে আজি বড়োসকলক ষ্ট্ৰাগল কৰি এটা এটা স্তৰত ষ্ট্ৰাগল কৰিব লগা হৈছে। এলপি স্কুলৰ পৰা এমইত যাবলৈ, এমইৰ পৰা হাইস্কুলত যাবলৈ, হাইস্কুলৰ পৰা হায়াৰ ছেকেণ্ডাৰীলৈ, হায়াৰ ছেকেণ্ডাৰীৰ পৰা কলেজলৈ, ইভেন গুৱাহাটী ইউনিভাৰ্চিটি ডিপাৰ্টমেণ্ট খুলিবলৈও আমি ধৰ্ণা দিব লগা হৈছে, ইলেক্টিভ ছাবজেক্টৰ কাৰণেও ধৰ্ণা দিব লগা হৈছে। এই দীঘলীয়া সময়টো চালে আজি একদম বেলেগ এটা কথা প্ৰতিচ্ছবিত আহে, কাৰণ এই গোটেই জেনেৰেশ্যনটো আমিয়ে। কিন্তু দুখৰ কথাটো হৈছে যে আজিও আমাৰ টেক্সট বুকবিলাক এডিকুৱেট হোৱা নাই। যিহেতু নতুন একাডেমিক ছেশ্যন আহি আছে, মই মন্ত্ৰী মহোদয়ক অনুৰোধ কৰিছোঁ, কিতাপো বেছি নহয়, এই বছৰো এটা দুটা কিতাপ আহি নাপালে। তো এই বিষয়বিলাক বড়ো সাহিত্য সভা, এপছু। আমাৰ মন্ত্ৰী মহোদয়ৰ লগত কথা পাতি আছে। আৰু মন্ত্ৰী মহোদয় যিহেতু অকল আজি শিক্ষামন্ত্ৰী হৈছে, কিন্তু যোৱা 30-40টা বছৰ জনজাতি, জনগোষ্ঠী সকলো পিছপৰা শ্ৰেণীৰ কাম কৰিয়ে আহিছে। চব কথা মৰ্মে মৰ্মে বুজি পায়। কিন্তু এই কম কম কিতাপ থকা কিবা কিতাপ যিবিলাক লাগে, আমাৰ বেছি নহয়, চাম থাউজেণ্ডছ অফ বুকছ, য'ত বেলেগ মিডিয়ামৰ লাখছ অফ বুক, এই কিতাপবিলাক অলপ ইৰৰ ফ্ৰী কৰি আৰু এডিকুৱেট চাপাব পাৰিলে, ক'ৰবাত হিচাপ দিছে 5000, তাত 10,000ৰ চপাই দিয়ক লাগিলে, কাৰণ ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে উইদাউট টেক্সট বুক মানে এইটো কৰিব নোৱাৰে। মই ৰিচেণ্টলি যিটো মানে আমাৰ নৰ্ডিক বুলি কোৱা হয়, ইউৰোপীয়ান ইউনিয়নৰ কাণ্ট্ৰিবিলাকক, এই নৰ্ডিক একাডেমিক্সৰ ওপৰত মই কিবা পঢ়ি আছিলোঁ। তাত তেখেতসকলে এই কথাটো বহুত চিৰিয়াছ লয়। এটা হ'ল টেক্সট বুক আৰু তেখেতসকলে প্ৰুভ কৰি দিছে, টেক্সট বুক পঢ়া, ভালকৈ পঢ়া ষ্টুডেণ্টে ভাল ৰিজাল্ট কৰে আৰু ইয়াৰ মানে ইম্প্ৰুভমেণ্টো বহুত ভাল টেক্সট বুক পঢ়া। গতিকে আমি টেক্সট বুকত গুৰুত্ব দিব লাগে। আৰু তাত এটা কথাটো স্পষ্ট কৰিছে যে এডিকুৱেট টিচাৰ। আজি আমাৰ তাত কি হৈছে যে হিচাপ মতেতো যিমান ছাত্ৰ ছাত্ৰী আছে, ইমান টিচাৰ আছে, মানে পেপাৰে পত্ৰয়ে। কিন্তু বহুত স্কুলবিলাকত এতিয়াও ছিংগল টিচাৰ আছে, বহুত স্কুলবিলাকত মানে টিচাৰ শ্বৰ্টেজ আছে। এই বিষয়টো চবচে প্ৰায়ৰিটিত আনি পেলাই অসমততো শিক্ষা বিভাগটো বহুত কমপ্লিকেটেড। আজি যথেষ্ট ভাল কৰিলে মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আৰু আমাৰ শিক্ষামন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত। গতিকে ভাৰ্নেকুলাৰ মিডিয়ামৰ ওপৰত যিখিনি কাম কৰি আছে, মই ধন্যবাদ জনাইছোঁ। কিন্তু এই সৰু সৰু সমস্যাখিনি আমি সমাধান কৰিব লাগিব। আনপিনেদি যিটো ভকেশ্যনেলৰ কথা কোৱা হৈছে, এই ভকেশ্যনেলটো বহুত স্কুলবিলাকে আজিও আগবাঢ়ি আহিব পৰা নাই। NEP পলিচিটো আনিছে যদিও মই সেই সময়তে অলপ চাইছোঁ যেতিয়া পলিচিটো আনিছে, কাৰণ হঠাৎ ভকেশ্যনেল ট্ৰেইনাৰ কোনোবা স্কুলত এপইণ্ট কৰাটো ইমান সহজ নহয়, কাৰণ ইমান ট্ৰেইনাৰ আমাৰ মাজত নায়ে। ভকেশ্যনেল টিচাৰ হ'ব পৰা বহুত মানুহ নাই। একেবাৰতে ভাৰতত যদি মানে ছেকেণ্ডাৰী ষ্টেজত ভকেশ্যনেল পঢ়াব লাগে বুলি কয়, বহুতখিনি ফেকাল্টি আৰু টিচাৰ নাপায়। আনপিনেদি আজি গোটেই জবটো হ'ল টেকনিকেল জব ওলাইছে, য'ত আমাৰ ল'ৰা ছোৱালী কোৱালিফাইড নহয়। চব স্কিল জব ওলাইছে, আনস্কিলবিলাক ইয়াত একো কাম নাপায়। তো এই বিষয়টো আমাৰ কাৰণে বহুত ইম্পৰ্টেণ্ট হয়। আজি অসমত ৰিচেণ্টলি যি এডভান্টেজ অসম হৈ গ'ল, তাত বহুত ইনভেষ্টমেণ্ট আহিছে, ইণ্ডাষ্ট্ৰিয়েলাইজেশ্যনৰ কথা আহিছে। গতিকে এই ইণ্ডাষ্ট্ৰিয়েলাইজেশ্যন হোৱাৰ লগে লগে আমাৰ ল'ৰা ছোৱালী যাতে ইয়াৰ স্ক'পটো পাব পাৰে, এই কাৰণে আৰু অলপ আমি বড়োলেণ্ড অঞ্চলৰ বা অসমৰ যি পলিচি আছে, তাত অলপমান আমাৰ এই অঞ্চলবিলাকৰ কথাবিলাকো জড়িত কৰি অলপ আগবঢ়াই নিব লাগিব। আমাৰ সাতখন ITI চলি আছিলে, আমি 11খন ITI কৰিলোঁ আৰু এই বছৰ আৰু পাঁচখন আমাৰ বঢ়োৱাৰ কাৰণে আমাৰ চিন্তা আছে। আৰু লগতে কিছুমান ভকেশ্যনেলটো আমাৰ হায়াৰ ছেকেণ্ডাৰী য'ত য'ত নাই, তাতেও আমি ইণ্ট্ৰডিউচ কৰাৰ কাৰণে ভাবিছোঁ। বাকী কথাবিলাক মই নকওঁ। আজিৰ সময়ত আমাৰ যুৱ যুৱতীবিলাকে আমাৰ ভৱিষ্যত, আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰী আমাৰ ভৱিষ্যত। বড়োলেণ্ডত শান্তি আহিল, চব কাম কৰিবলৈ ভাল পৰিৱেশ আহিছে। গতিকে আমাৰ শিক্ষামন্ত্ৰী ডাঙৰীয়া যেনেকৈ ফ্ৰিকুৱেণ্টলি বড়োলেণ্ডত আহে, আহি থকা সময়তো আমাক মাৰ্গদৰ্শন কৰিব, সেইটোকে মই আশা ৰাখিছোঁ। আৰু নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাক এই এটা গুৰুত্বপূৰ্ণ বিষয়ৰ ওপৰত এটা আলোচনা চক্ৰ ইয়াত আয়োজন কৰিছে আৰু ইয়াৰ পৰা নিশ্চয় আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীৰ বহুত লাভ হ'ব। ইয়াত হাজাৰ হাজাৰ সংখ্যক ছাত্ৰ ছাত্ৰী আছে। মই সকলোকে আমাৰ মুখ্য অতিথি ভাষণ দিব, যিজনক আমি মুখ্য অতিথি হিচাপে আমন্ত্ৰণ জনাইছিলে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই, বিশেষ কাৰণত কেন্দ্ৰীয় মন্ত্ৰী আহিব পৰা নাই। কিন্তু আজি আমি আমাৰ শিক্ষামন্ত্ৰী ডাঙৰীয়াকে আমি মুখ্যমন্ত্ৰী বুলি যিহেতু লৈছোঁ আৰু তেখেতে সদায় আমাৰ, চৰি, আমাৰ মুখ্য অতিথি আৰু লগতে আমাৰ সদায় মাৰ্গদৰ্শক। সেইকাৰণে মই ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক ভালকৈ বহি পেলাই কথাখিনি শুনিবলৈ অনুৰোধ কৰিছোঁ। आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय। गोजोन्थों।